everyone गोसोखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअ गासैखौ बरायनाय थाबाय जोंनिया माने बरदिननि मागिदों आरोना बिबायदोंमोन स' जों दायो माने बिबाय दायो गेजेराव फैबाय आरोना साहा लोंनो थाखाय दासो इन्ट्र' होदों आरोना आङो दायो साहा लोंनो नागिरदों ओरैबायदि मोसादों इन्ट्रेस्ट खालामदों गथ'फोरा माने बरदिननि नामाव आरोना स' बे इयारानो लास्ट दायो डिसेम्बर जानुवारि फालिलायसिगोन ना ओंखायनो दायो साहा लोंनो नागिरबाय आरोना जमा स' नोंथांमोना नायलांबाय थानानै भिडिअखौ आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो आरोना माने दायो नायलांबाय थादोंना नोंथांमोन शेयार खालामलांबाय थानोसै जों माबायदि इन्ट्रेस्ट खालामदों नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना Hwkaobai Bijian makasih sah fudungdों ओरैबायदि खाट्रा माबादों बिसोर आरो सानैजों मा खालामबाय थादों सोरनिया दाउनिया ए जोंनिया नै बिबायनानै मा मोनबोखो एनथाब बे माबाना होनिया जागोन सोरनि आनिना होनिया जागोन आनि थाम्फैना होनिया गोथाव जायो इसोरनिया रानदोनिया नै बिथिं सासे ओइ लान्थि लुन्थि खुजोबस्राबाय सायजोबबाय उफ्रांफोरा खाथिया जोबदों नै बिदिं नै सासे जाखुमानानै न' बबा गोरादा जारिमिनखौ खोनागोन र' भिडिअ'खौ अनहादों नालाय आरो आदाया लेंहरनानै
Bye. खाथिथिं थांबानो सा गैला लांफैदो अरे जन्म ले ले मसीह राजा अरे यीशु राजा अरे बेतुलम गवे गुहरे घरे अरे जन्म ले ले यीशु राजा Christmas Christmas Happy Christmas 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 अरे मेरी Christmas आज को दिन बड़ा है दिन आज को दिन बड़ा है दिन खुशी को दिन आया आनंद को दिन आया विजय को दिन आया बालक यीशु जन्मी को विजय को दिन आया हंगामा हो गए जश्न मनाए यीशु मसीह की जय गाए हंगामा हो गए जश्न मनाए यीशु मसीह की जय गाए
बेटी बचाओ और ताली बजाओ अरे झूमो और नाचो और आवाज उठाओ Nando maja, ando maja, gasiba